हेलो आंनि चेनेलनि लोगो नोंथांमोन आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो आं बरायनानै लाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद इन्ट्रेस्ट जागोन मानोना बर' हारिनि थाखाय बिथां मानगोनां करेन्द्र बसुमतारिया मा होनलांदों जों बर' हारिनि थाखाय आरो गावआ माबायसायै मावबोदों आरो माबायसा गोसोजों बियो गावनि जिउखौ नागारलांनो गोनां जादों। नोंथांमोना आं बिथांनि माखासे साजेसन होलांनाय बर' हारिनि थाखाय मोजां बाथ्राफोर बुंलांनायफोरखौ बिथांनि गावनि खुगाजों बुंनाय भिडिअ आङो देखायगासिनो दोङो। दसेनि उनावहा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जागोन। नोंथांमोना नाय बिथांनि मा बुंदों जों बर' हारिखौ आरो बर' हारिया माबायसा जांख्रिथायनांगौ आरो बेसांजों थैब्ला बड'लेण्ड मोनगोन जोंनि थाखाय बिथाङा मोनसे साजेसन होलांदों बा बुंलांदों। फैदो जोङो नायलांदोनि आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट होनो दाबाव आरो आंनि बे चेनेलावहा सोरबाफोर गोदानब्ला नुसनदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ हगारनायफोरखौ नोंथांमोना नुलांनो मोनो आरो आंबो जौगालांनो हायो। नोंथांमोननि साबस्क्राइब खालामना होनायनि गेजेरजों आंबो जौगालांनो हायो। आं नोंथांमोननियाव बेखौनो अनुरद खालामबाय। थुदो बिदिब्ला जों बिथाङा मोनसे समाव बारग' एमएलए मोन जोंनि बे माजबाद समस्ति उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जे सिङाव थानाय माजबाद समस्ति बिनि एमएलए मोन बिथाङा बारग' एमएलए। बिथाङा एमएलएनि समावहा एमएलए मावनाय समावहा माबायसा बर' हारिनि थाखाय नांबोदों आरो बर' हारिनि थाखाय एसेम्ब्लिफोरावहा माबायसा रावफोर बुंदोंमोन बिथां बेबायसा आरो दिनै जोंनि बर'नि गेजेरावहा बेबायसा गोख्रों बर'नि थाखाय मोजां बाथ्रा बुंग्रा बेबायसा एमएलए जोंनि गेजेराव ओंखाराखै। नाथाय बिथाङा एसेम्ब्लिनि समाव टेबोल सौनानै बुंनो हानाय बिथांनियावहा गोहो दंमोन आरो बर'नि थाखाय ओरैबायसा गोख्रोंमोन बियो बुंनायफोरा। एसेम्ब्लियावहा ओरैबायसा मोजां बाथ्रा बुंदोंमोन बियो मोनसे समावहा। दिनै बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। रुंसारि जानायनि सिगां बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लादो। बिथांनि ओरैबायसा गोख्रों रावजों जि दुरबल देहा दोंबाबो गोख्रों रावजों बिथाङा बर' हारिनि थाखाय मा बुंलांदों नोंथांमोना थुदो नायलांदोनि। आं नोंथांमोननि थाखाय बिनि भिडिअखौ ससे होगोन नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय आरो ना। थुदो बिदिब्ला दे बिदिबालाय एफोरा जाबाय जेला हेल्प खालामसै। दिनै आं हेल्प खालामामोनब्ला इउपिपिएलआ पावाराव जाया आन्दलन खालामनानै बिनि सायाव बेसेबां फोथायनाय दंमोन उफायना 13,000 कोटिबो दाबो लाबोनो हायाखै। आन्दलना खालामबानो गाबोन मोस्रोम बादि फैजोबगोन। प्रमदा आथिं हमफैबाय 2 घन्टा एक्स'सो। दे बिदिबालाय एफोरा जाबाय जेला हेल्प खालामसै। रायजोआव नांगोन। रायजो नङाब्ला जाहाथे थाबैनो गोमोरसिगोन। जों जुदि खौसे खालामनो हायोमोन दाख्लैनिफ्राय आंथ' बुंबाय आरो बे 20 बोसोरनि गेजेराव बर'लेण्डआ फैगोन। दाथ' बे सिमाङानो थुख्रा थुख्रि जाजोब्बायना। गतिके आं थिगैनो दङ आंनि सायाव फोथाय। दिनैसिम आङो एसेम्ब्लियावबो आं बुंबोदों गोदो जे बड'लेण्ड नांगौ होननानै बिथाङा पार्लियामेन्टआव बुङो। दा बिथां बुंनायाथ' कारेक्ट खिन्थु बिथांनि बुंनाया गाज्रि जामोन। बिरबला आकबरखौ बुजायनो थाखाय गोजौआव नारेंखलाव माइरंखौ दै होनानै संनो नागिरा होमबा बे गुदियाव अर होनाय बिथाङा बे आरो बिथाङा पार्लियामेन्टआव भइस होबाय थाबाय। बिथांनि पार्टिया 17 बोसोर बुंबाय थाबाय बड'लेण्ड मोना बड'लेण्ड नांथ'वा। बे बिराद गिदिर आनफर्चुनेट हिस्ट्रि जानानै थांदों। बे आं नामखौ मख'ला जे जोंनिखौबो इनक्लुड खालामनांगौ 11 नम्बर। दिनै 60 इयार्स जाबाय जोंनि बेखौ खिन्थु बावनो नाङा। बे आरो जों आर्किटेक्ट बड'लेण्डनि आन्दलन सृष्टि खालामनाया जों सानैजों आर्किटेक्ट। उफेना थैनानै थांबाय। चरन नार्जारिया फेलार जादों। बिसोर हाबाजों जनताजों हाब्रेहैनानै सिबिथाय हैबाय। नैबेहाय उदयसला गोमादों। बे समाव इन्दिरा गान्धीया मोनसे डिक्लार होदोंमोन जे नर्थ इस्ट रिजनखौ रिअर्गानाइज खालामफिननांगौ आसामखौ। दाथ' जोंनाथ' होनबाथ' सिमां मोनसे नुबाय हाब जोंनाथ' थालांसिगोन। धारा 67 एबसुखौबो दाबाय 57खौबो दाबाय।
बिसोर बुंबाय जे नोंसोरो रायजो बिनायखौ मावलांबाय थादो जों स्टुडेन्ट हिसाबै थानोसै साबायखर अरिजिनेल माबाया बेमोन आरो प्रिन्सिपाल उनावथ' बिसोर पावाराव थांनानै बावहैबाय जेरै दा जोंनि बावनाय बायदि गैया बिनिफ्राय नेपलियन बनापार्ट बादि भेनगार्ड मोनसे दादो 500 जनसो सारा आसामाव बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव 500 जन लांनानै जाय आन्दलन खालामलांबाय थादों धरना हांगार स्ट्राइक बायदिसिना बुख्रेबजानाय आन्दलनखौ खालामथ'नो नाङा ओमफ्राय सेकेन्ड माबायाव एबसुखौ एसे टाच खालामो दाथ' बुंदों नामा दायो इमप्लिमेन्टआ जाया आन्दलन खालामगोन होननानै आन्दलनखौथ' जों इमप्लिमेन्टनि थाखाय खालामा बिटिआरफोर जालांबाय बेयो मोजां जादों ना गाज्रि जादों होनना नोंथाङा मा बुंनो सानो आं बुंथ'ला आं दा इउपिपिएलआव दंथ' प्रमदफोरा दुखु मोनदों बेखौ बिथाङा बुंखाबाय बिनि आगोलाव मोनसे स्टेटमेन्ट दं गगा मुंनिफ्राय कमप्लिट बिथांमोन बुंनायजों समान आं बुंदोंमोन बिनि गेजेराव प्रमदा आथिं हमफैबाय 2 घन्टा एबसु अफिसाव दे बिदिबालाय एफर्टआ जाबाय जेला हेल्प खालामसै दिनै आं हेल्प खालामामोनब्ला इउपिपिएलआ पावाराव फैया एटलिस्ट बनजारखौ फेजेननो हायामोन लोमस'खौ फेजेननो हायामोन बराङाव कपिलखौ फेजेननो हायामोन आंनि थाखाय हिस्ट्रि गिदिर बे मोनसे ब्लान्डार मिस्टेक आं हेल्प खालामनो हायामोन गाज्रि जादों दा बिसोर बिदि थगायगोन होननानै बोरै चान्स लाफैबाय दा मिथिगौ फरायबायना बिथांजों बेसेबां केस जादों डाइलगाव गाबनायखौनो जायोना गोदोनि नोंथांनि बे दुखुनि समाव बिथांमोना खबर लाफैदों ना लाफैया दा लेटेस्ट प्रमदा फैदोंमोन बे पार्टि लाइनाव गैया डिस्ट्रिक्टआनो हक सेन्ट्रेलानो हक खिन्थु गासिबो लाजोब्बाय दे आङो सोरबा धोरोम आफाद माबा आफाद बायदिसिना बाथौ ब्रह्म ख्रिस्टान इन्डिभिजुवेल बिदिनो मास्टार सोर सोंबावनो लुबैयो दिनै बिटिआर रेकर्डनि उनाव सानफा एफा बिटिसिनि पावार एन्ड फांसनफोरा गुगालांनो हमदों बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो बेखौ आं बुंथ'ला सम जाबा आं बुंनोसै दाथ' जेबो गैला दा बेखौ नों सिन्था खालामनाङा दा जेबो गैला होनना हमना ला बर'आ जोबनायनि लामायाव बर'आथ' जोब्बायानोसै मा जोबनायनि लामा बर'आ जोब्बायब्रा खोनाबायबा बेखौ माथो दंबावो जोब्बाय नों जोबगोन होननानै बुंबाबो भुल जागोन दा बे खैफोदनि समाव जों बर' रायजो राजाया जोंनि मान आरो मोन्थाय जोंनि रैखाथिखौ लाखिनो थाखाय मा मावनो मोजां बिथाङा नेलसन मेन्डेलानि रल लानांगौ आरो जेल जा आंथ' बुंखादों बे 88 कलिनजों बिदिनो थाङाखोमा मा गेलेबाय थाखो 500 जनसो थैबावनांगोन बदलमोन दिनै सासेबो मानसि थैयालासिनो मोननो लुबैनाय बिदि आरो बेबायदि जानांगौ जाखो 500 जनसो थैबावनांगोन बदलनो मोनबावनांगौ बर'फ्राथ' थैयै जायाना लिडारफोरनि स्टेरिं हमनाया थिग जानांगौ होमबा बे आरो ओमफ्राय नोंथांनि नेक्स्ट रायजो राजाफोरा फोथायनो खोब गोब्राब मोनबाय जों फिन आरो आलादा बड'लेण्डनि सोमावसारनाय मोजां फिथाइखौ लाबोफिननो हाया जाबाय बे समाव रायजो राजाफोरा माबायदि फोथायगोनखौ मिजिंथियो आन्दलना खालामबानो गाबोन मोस्रोमबादि फैजोबगोन पाब्लिकआ खारन बिटिआरआ जेबोआनो जाला इमप्लिमेन्ट खालामनो हालाब्ला दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सेन्ट्रेल इउनिभारसिटि दालाय खुन्थिया गायसननांसिगोन नङा होमबा NITनि खुन्थिया गायसननांसिगोन बेफोरजोंनो बर'फोरखौ आदुवा जाम्बा बानायनानै डाइभार्ट खालामदों मोनबाय जेला बेखौ खालामनानै लागौ आं अप्टिमिस्टिक रायजो राजाफ्रा बावाखै रायजो राजाफ्रा दाख्लै रामनाथ कबिना बिथांमोनखौसो नाम लादों लेडलिप दंमोन आरो डु एन्ड डाइ फर बड'लेण्ड बेबायदि स्ल'गान दंमोन दा बेखौ जों लाबोफिननो हायो नामा
मानो हाया जानो दुर्गायाय बुंनानैबो 1135 शहीद जादों बिसिनि समाव दा थैदै बिएलटि सिएलटि गोथै मिलायनानै 5000 बावबाय एनडिपि दुर्गायखौ ओरैनो स्ल'गानखौ होआखैना बुजिबाय आरो जोंनि आन्दलन समाव लिडारफ्रासो सेक्रिफाइस खालामदों खिन्थानि आन्दलना थु होनगोन गाव आवगायनाय नङा फैलै थु जोंनिया मा बालिराम बर'आ बे टप लिडार मार्टियार जादों सोमला बसुमतारी मार्टियार जादों सिलाखां बसुमतारी मार्टियार जादों जोङो आदर्शखौ दिन्थिदों बालिराम बर'आ दा न'खराव रावबो गैला फंबायाबो थैदों थंकेसरा आन्दलनावनो थैदों आरो बिबागिनाबो थैबावदों जोंनि समाव लिडारफ्रा जेरैबो ओरैनो जों थैदों बे लेमेना दा बहुद थैबाय गावलिया मानसिफ्रा जेबो नखा सिमसिया बे समाव गोदोनि मा नांगौ दानि जोंनो आफादफोरनि गेजेराव साख्रिफोर दं नामा होननानै सानो आकाश पाताल आकाश पाताल दानि माबाया 3 बोसोरनि बारा आन्दलन खालामनो हाया जोंनाथ' आनलिमिटेड आन्दलना जोबागौमानि जों फसाया न' बां जिना फैनाय एखेबारे न'खरखौ नुला नङा दानाथ' बिदि गारनो हानाय नङा बेनि थाखाय आकाश गोदोनि दिनावथ' साख्रि गारनाबाबो जाथिखौ सिबिबोदोंमोन साख्रिखौ गारदों रबिरामखौ जों गारहोदों दानियाथ' रावबो ब्रह्म गारदों आं गारदों नोंथाङा गारदों आंबो गारदों आबै सारदों बेफोरखौ नोंसोर लिरनांगौ गोदोनिया बेबायदिमोन दा हामनाय हामिया आंनि खाफालनि खोथासो 4 स्टेजाव सहैबाय एसे लेट जाबाय आरो